हाय हेलौ लोगोफोर खुलुमबाय दायो आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। दायो आं एसे हराव बे भिडिअखौ खालामनाय जादों आरोना लोगोफोर, मानो होननानै बुङोबा नोंथांमोना दि आंनि बे भिडिअनि पिक्सारखौ नोंथांमोना मोजां नुआबो जानो हागौ आरोना, मानो होननानै बुङोबा नैबे आंनि मबाइला बांद्राय दामिबो नङा नालाय नोंथांमोनफोरनि बायदि, ओंखायनो जेनेबा नोंथांमोना नैबे भिडिअनि क्लिपखौ मोजांबो नुआ जानो हागौ आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोंला आं नोंथांमोननि सेरावहाय मोनसे भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर। दायोथ' नोंथांमोना गोबां सुबुंफ्रानो मिथिखायो आरोना लोगोफोर, दायो ससियेल मिडियाआवहाय मानि दावराव जागासिनो दंमोन, जायखौ जों नोंथांमोना सिनायनो मोनो आरो YBY होननानै आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोंला आंबो दायो YBY नि फारसे लानानै नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनो होननानै सानदों आरोना लोगोफोर। दा आसलथे नंमारगौ YBY आथ' दायो बेन जामारबाय होननानैथ' बयबो मिथिखायो आरोना लोगोफोर। दा बेन जाबाय होननानैथ' बयबो सुबुङानो मिथिखायो, थेवब्लाबो जेनेबा दायो ससियेल मिडियाआव बिनि दावराव जानाया जोबनो थाङाखै आरोना, मानो होनना बुङोबा गावजों गाव बिनि बाथ्रा दान्थिलायनाय ओरैबायदि माने मेसेजजों कमेन्टजों बेफोरबायदि बाथ्राखौ दान्थिलायनाय माबा माबि, बिनि CEO सोर, बिनि लिगेलफोर बोरै होनानै बेफोरबायदि बायदि बायदि कमेन्टफोरा गोबां मानसिफोरनि गेजेरावहाय सोंखारिनाय जादों आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर नोंथांमोना नुगौ, सोरबाफोर नुगोन, सोरबाफोर मोनथिदोंबो आरो सोरबाफोर नुदोंबो आरोना लोगोफोर, सोरबाफोर सोंदोंबो। थारैनो नंमारगौ बिथांमोना जे YBY या जिथु सेमिनार खालामदोंमोन, सेमिनार जुदोंमोन, सेमिनारफोराव बिथांमोना जे फोरमायदोंमोन जे पाब्लिकनि माबायाव आरोना लोगोफोर, नैबे YBY आ आरो 3 इयार्सनि एग्रिमेन्ट दंबावो होननाय खोनादोंमोन होननानै आरोना लोगोफोर। थारैनो बियो 3 इयार्सनि एग्रिमेन्टआ थारमोन ना नंखायमोन आंबो बेखौ बांद्राय मोजां मिथिया, नाथाय आंबो नोंथांमोननि सेरावनो बे जिथु सेमिनार जनायफोरावहाय बेफोरबायदि गुबुनफोरा भिडिअ हगारनायाव खोनानो मोन्दोंमोन आरोना लोगोफोर। ओंखायनो गोबां सुबुंफोराबो दायो बेफोरबायदिखौ सोंखारिदों आरोना, बेफोरबायदिनो YBY आ 3 इयार्सनि एग्रिमेन्टआ बोरै, मानो गोबां पाब्लिकखौनो दायो मानो थगायगारखो, गभार्नमेन्टनि रेजिस्टार खालामनाय RBI नि माबायाव रेजिस्टार खालामनाय लानाया बोरै, मानो बिदि जानो मोनखो, मानो खारखो, मानो मोनखो होननानै बिदि गोबां सुबुंफ्रानो दिनै ससियेल मिडियाआवहाय सोंखारिफिननो हमदों आरोना लोगोफोर। YBY थ' निस्सय खारलांखाबाय, बेथ' दायो बेन जाखाबाय होननानै गोबां सुबुङानो मिथिखायो आरो मिथिखाबायबो, आरो खारखाबाय होननानैबो रोखा होननानै गोबां सुबुंफोराबो बुंखादोंबो, आरो खारनायखौ दायो आंबो रोखा जाखाबाय होननानै गोबां मानसिफोरनि गेजेरावनो फोरमान मोनदों होननानै बुंनो हागोन आरोना लोगोफोर। मानो होननानै बुङोबा जायफ्रानोखि YBY आव हाबदों बिथांमोनाबो गावनि चेनेलनि दारै, गावनि इउटुबनि दारै, फेसबुकआनो जा इउटुबानो जा गोबां गावसोरनि चेनेलनि दारै बिथांमोनाबो आपल'ड होदों नालाय, ओंखायनो जेनेबा गोबांनिफ्रायबो हमदांनो हायो बा मोनथिनो हायो आरोना दायो नैबे थारैनो YBY आ खारलांखाबाय होननानै बुंनायखौ रोखा जाबाय होननानै फोरमायनो हायो आरोना लोगोफोर। थ' जास्ट आंबो बेखौनो सोंनो लुबैदों, जायफ्रानोखि YBY आव हाबदोंमोन, नोंथांमोना जायफ्रानोखि YBY आव हाबगिरि, नैबे आंनि भिडिअखौ नोंथांमोना जुदि नुदोंब्ला निस्सय नुखागोन नोंथांमोनाबो, नङा होमब्ला? जेब्ला आङो चेनेलाव आपल'ड होगोन, जेब्ला आं पाब्लिश खालामगोन, अब्लाथ' सासे नङा सासेथ' आंनि नैबे भिडिअखौथ' नायखागोन YBY आव हाबगिरि नोंथांमोना, नङा होमब्ला? आं बेखौनो जास्ट मोनसेल' नोंथांमोननिफ्राय फोरमायनो बा मोनथिजानो लुबैयो आरोना, नोंथांमोना जेन फोरमायनानै होयो आरोना। जेनेबा ससियेल मिडियाफ्राव फोरमायनो हायाब्लाबो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै नोंथांमोना फोरमायहरनो हागोन आरोना, जाहाथे थारैनो नैबे 3 इयार्सनि एग्रिमेन्टआ थारैनो नंखायना सैथोमारमोन होननानै आरोना। मानो गोबां सुबुंफोरखौ, मानो गोबां माबाफोरखौ मानो आनि थानि बेबायदि थगायनानै 6000 रिसार्ज खालामनानै बेफोरबायदि जयनिं जाहोनानै बिथांमोना मानो बेबायदि खालामगोन, नङा होमब्ला? गोबां सुबुङानो आसा दंमोन आं थारैनो 6000नि थायाव 10000 जुदि मोनबाबो एसे मुलाम्फा जागौमोन होननानै, बेफोरबायदि मोनसे साननाय बा सिमाङा दंमोन ना बयनावबो, नङा होमबा लोगोफोर? गासै सुबुङानोथ' जेनेबा गावनि लसखौ जागोन साननानैथ' रावबो सुबुङा खामानिखौ मावनो थाङाखै, नङा होमबा लोगोफोर? माबा मोनसे मुलाम्फा जागोन होननानैसो साननानै बिथांमोना खामानिखौ मावनो थांदोंमोन, नाथाय बिनि गेजेरावनो खामानि मावफुहांनाय समावनो, आगानखौ होहांनाय समावनो जुदि दिनै लामा ससेयावनो जेंसि जेंला सुफोरा जुदि बेफोरबायदि हाबलु हाबला खालामनानै होयोब्ला, अब्ला बोरै बेबायदि लामायाव थाबायनो, नङा होमबा लोगोफोर? ओंखायनो जेनेबा मोनसेल' बाथ्राखौ आंबो मोनथिजानो लुबैदों दायो, जेरै ससियेल मिडियाआव गोबां सुबुंफोरानो बुंदों बा फोरमायदों आरोना लोगोफोर, मिसाखौ सानोब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय नैबे स्क्रिनशटखौ आं नोंथांमोना देखायना होनि। बेयाव ओरैनो रोखा रोखा लिरखाना होदों बिथांमोना, नङा होमबा? ससियेल मिडियाआवहाय जे गुबुननि कमेन्ट
भिडिअ हगारनायफोराव कमेन्ट खालामनानै होदों आरोना बिथांमोना 3 yearsनि एग्रिमेन्ट खालामनाय आरो गभर्नमेन्टजों रेजिस्टार खालामनाय होननानै बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन। ओमफ्राय आरो बि YBYनि CEO सोरमोन, दायो बबाव खारखो बबाव गोमाखो होनना बेफोरबायदि गोबां सुबुङानो दायो नैबे ससियेल मिडियायावहाय सोंखारिदों आरोना लोगोफोर। थारैनो नंमारगौ, आंबो मिथिजानो लुबैदों। आंल' नङा, गोबां सुबुङानो गोबां मानसिफ्रानो दिनै YBYआव हाबगिरि बिथांमोनाबो जायफ्रानोखि डाउनलाइनमोन बिथांमोनाथ' आपलाइननि फारसे गोबांखौनो मोनथियाबो जानो हागौ आरोना लोगोफोर। ओंखायनो जेनेबा नोंथांमोनाबो जुदि नैबे भिडिअखौ नायदोंब्ला हाजासिम शेयार खालाम जाहाथे नैबे आपलाइननि बिथांनियावबो नैबे भिडिअ सहैयो आरोना लोगोफोर। मानो होननानै बुङोब्ला गोबां डाउनलाइनाबो दुखु जानानै दङ बेफोरबायदि थगायजानायनि थाखाय आरोना। जेनेबा थगायजाबाय नङा होमब्ला गोबां मानसियानो सानना लादों आरोना, जेनेबा लटारि दाननायाव ओमफ्राय नाम्बारा नाङासै, मिस्टेक जाबाय मोनसे, बेनि थाखाय आंनियानो भुल जाबाय होननानै गोबां सुबुङाबो सानदों। आरो सोरबाफोर गोबांफोरानोखि सानदोंमोन बेफोरबायदि मोनसे सिमां दंमोन होननानै आरोना लोगोफोर। ओंखायनो जायखिजाया बिथांमोनाबो बिथांमोननि आपलाइननिफ्राय मोनथिजानो लुबैयो आरोना लोगोफोर। गोबां सुबुङानोथ' मोनथियो नैबेखौ, जेनेबा लाइफ टाइमनि थाखाय थाया होननानै। बिथांमोनाबोथ' जायफ्रानो हाबगिरि बिथांमोनाबो मिथिखायो बेफोरबायदि ट्रेन्डिं एबा लाइफ टाइमनि थाखाय थाया होननानै आरोना। गोबां दासिमल' नङा, दानि नैबेल' नङा, गोबां समनिफ्रायनो बेफोरबायदि ट्रेन्डिं एप अनलाइन आर्निं बायदिसिना खालामनायफ्रा सोलिबोबाय थादों, जाबोबाय थादों आरोना। मानो होनना बुङोब्ला आंबो गोदो हाबदोंमोन नालाय, ओंखायनो आंबो मोनथियो। जायखौ बुङो जोङो CC प्लाटफोरावबो गोबां सिगांनिफ्रायनो सुबुंफोरा हाबनानै बेफोरबायदि जाबोदों आरोना। गोदान समावलाय लाब मोनदोंमोन, ओमफ्राय जेब्ला गेजेर ससेयावहाय मानसिफोरनि सुबुंफोरनि दोहौआ बारा जायो, अब्लानो लाब मानसिफोरा जइनिं जानायनि समाव जिथु बेनि CC प्लाटनियाबो गोबां सुबुंफोरा जिथु आपलाइनफोरा जिथु बेनि मालिकमोन बिथांमोना गावसोरनि नांगौ बायदि प्रफिट जानानै बिथांमोना खारलांबाय नङा होमबा। थिग तेनुका नैबेबो बेबायदिमोन, गावसोरनि नांगौ बायदि जानायाव गावसोरनि मुलाम्फाखौ मोननायनि उनाव बिथांमोनाबो थिग बेबायदि खालामबाय। ओंखायनो जेनेबा नैफोरबायदि आपलाइना जायबायदि आपलाइननि सुबुं बिथांमोना जेनेबा गावसोरनो जेरै दाख्लै थांनायफोराव 3 yearsनि एग्रिमेन्ट दोङो, RBI जों गभर्नमेन्टजों लिंक दोङो होनना बेफोरबायदि जेनेबा गावसोर सेमिनार जनायाव जेरैबायदि बाथ्रा बुंदोंमोन, थिग तेनुका नैफोरबायदि दिनैबो ससियेल मिडियाफोराव फैनानै बिथांमोना जुदि बेफोरबायदि भिडिअखौ होयोब्ला, जेनेबा भइस रेकर्ड होआलाखानो गावनि फेसजों लोगोसे भिडिअ खालामनानै होयोब्ला बिथांमोनाबो निस्सय गनायगोन। थारैनो नंगौ, जोंनि नैबे YBYआ खारबाय बा माबाबाय होननानै जुदि बिथांमोना जुदि मोननैसो बाथ्राजों बुंफोरनानै जुदि पाब्लिकनो होयोब्ला बिथांमोनाबो निस्सय गोजोननाय मोनगोन नङा होमब्ला लोगोफोरा। जायफोरानोखि नोंथांमोना नैबे आंनि भिडिअखौ नायदों, नोंथांमोना हाजासिम शेयार खालाम। जायफ्रानोखि आपलाइन बिथांमोना आरो नैबे YBYनि मालिकनियावबो सहैनाय बायदि आरोना लोगोफोर। ओंखायनो जेनेबा नोंथांमोना गाज्रि मोननाङा, जायफ्रानोखि YBYआव हाबदोंमोन, जायफ्रानोखि लस जादोंमोन बिथांमोना आंखौथ' सापर्ट होगोनानो। आरो जायफ्रानोखि बिथांमोना YBYआव हाबनानै गोबां थाखा लाब जादोंमोन, मुलाम्फा जादोंमोन, बिथांमोना गाज्रि मोननो हागौ। जास्ट आं नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे इनफरमेसनखौ मोननो लुबैदों आरोना। पाब्लिकनि आंल' नङा, गोबां पाब्लिकआनो मोननो लुबैदों। ओंखायनो जेनेबा आं नैबे भिडिअखौ बानायनाय जादों आरोना लोगोफोर। लोगोफोर जायखियानो जादोला, जुदि आंनि नैबे भिडिअ बानायनायाव नोंथांमोननि सेरावहाय जुदि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय आं निमाहा बियो आरोना लोगोफोर। मानो होननानै बुङोबा गोबां सुबुङानो नैफोरबायदि गुबुननि हेंथायै जुदि फंनैसो बाथ्रा बुङोबा, मोजां बाथ्रा मोजां साजेसन होनायनि अनगायै गोबां जावनायनि बाथ्रायावसो गोबां सुबुङानो फैयो नालाय। ओंखायनो जेनेबा आं गिबियावनो नोंथांमोननि सेरावहाय बुंदों आरोना, जुदि नैबे आंनि भिडिअ होनाया नोंथांमोननि सेरावहाय माबा मोनसे गोरोन्थि जुदि जादोंब्ला आं निमाहा बियो होननानै आरोना लोगोफोर। लोगोफोर जायखियानो जादोला, जोबनायाव आं आरो बांद्रायखौ बुंनो थांलियासै नङा होमब्ला। जेमानो बुङो बाथ्राया ओरैनो लावलांबाय थायो, जोबखाया नालाय। ओंखायनो जेनेबा आं नैबे फंनैसो बाथ्राखौ बुंनानै नोंथांमोननि सेरावहाय दोनथ'यो आरोना। जायखियानो जादोला, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ, आंनि नैबे भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो। जोबनायाव बेल आइकनखौबो दाबायदो, जाहाथे आं गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर। थेंक इउ स' माच। आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।